नैबे आयंना रायलायनाया बारा जानो नागिरला ओंखामखौनो जानो हायासै हिनजाव लायनांसिगौ खामानि मावनानै जाहोनो जोंखौ नुबाय लोगोफोर बोराय बुरि जाबा माबायदि जायो दा सेंग्रा सिख्ला जिबनावल' गोरा देखायनो हायो बोराय बुरि जाबा माबायदि जायो लोगोफोर ओंख्रिफ्रा नायना लाग्रोदो नै दाउ लकेल दाउ बेनिफ्राय नैबे हगमा बाजारनिफ्राय लाबोनाय ना आरोखि ना हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान ब्लग भिडिअआवहाय बयखौबो गोसो गोथारै बरायनानै लाग्रोनाय जाबाय बेनिफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंहा माने न' खाथि खाथिनि आयंमोन जानाय दं आरो आयं हिन्जावमोन बिसोरखौहाय ओंखाम जाहोनो नागिरदों आरो जोंहा दिनै बेसेबा गोबावनि उनावहाय जोंनि बाबानि बिबाजैफोर जाहैबाय दा नोंथांमोनहा दिनैनि भिडिअखौ नायलांदो आरोखि ना आं ना सायनो नागिरदों हगमा बाजाराव थांनानै ना ओमफ्राय बेदर बायदिसिना लाना फैखाबाय बिनिफ्राय न'आवहायनो दाउ मासे दंमोन बेखौ सिथारबाय आरोखि ना ओमफ्राय आंना नै लोगोफ्रा बोरमासो नै बोरमा बिमा फिसा सानैजों मोनब्रां नायलांदो जोंनि भिडिअखौ होनदो दे नायलांबाय था लोगोफोर दा दिनैनि भिडिअखौ रायजोफोर जोंना बिमाया मा खालामदोंथाय नै ओमफ्राय दा ओंख्रि संखाबाय आरोखि ना नै दालि ओंख्रि दालि जहल लागाव लोगोफोर ओंख्रिफ्रा नायना लाग्रोदो नै दाउ लकेल दाउ बेनिफ्राय नैबे हगमा बाजारनिफ्राय लाबोनाय ना आरोखि ना बेनिफ्राय ओरै मैथाबो सायफ्रामना दोनदों आरो ना बेखौहाय एवगोन जाहैबाय ओमफ्राय नाजों संगोन मा ओंख्रि खोन्था दे दालि जहल मैथाजों नाजों आलुजों दाउ दिसिजों ओमफ्राय नाखौ दा ससे एवनानै गोरान फ्राय एवनोसै ओमफ्राय मानसिफ्रा आयंमोना साबेसे साब्रैनो बिजावजालि रुजु रुमुनि बिमायं ओमफ्राय दा नै माथो खालामनो बांद्राय सामफ्रामबो माबाबो गैया जाहैबाय नालाय एसे गलामब्रोमबो थोजासेबो जाहोनो हाया जा एसे दं बेखौनो जाहोनो नागिरदों जौबो लोङा मानसिफ्रा जौबो गैया खोनाबाय दा लोगोफोर ओमफ्राय ओंख्रियाव होनो सामब्राम गुफुर बानलु हाइजें देनानै होनो नागिरदों जिरगासिनो दं दा ना सायनो नागिरदों आरो ना बिमाया हास्लाबा जाबाय आं सायना लाग्रोसै सायगोरसै बेखौहाय दे सायनानै देखायनायनोसै आं एसे लोगोफोर जाय नोंथांमोनहा नायनो इन्टारेस्टेड नोंथांमोनहा नायलांबाय था बिनिफ्राय जाय नायनो इन्टारेस्ट मोना नोंथांमोनहा स्किप खालामनानै थां आरोखि ना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनाब्ला स्किप खालामनानै थां फैनोबो नाङा आरोखि ना हाबला फैनानै भिडिअखौ नायनो नाङा ओमफ्राय दा जाय मोजां मोनो लाइक खालाम दिनैनि टारगेटआ 50 जन लाइक खालामबानो जाबाय मिथिबायना लाइकखौनो खालामा सोरबा लाइक थुनो रोङोना रोङाथाय ओमफ्राय दाउआ साबस्क्राइब खालामनो रोङोना रोङा माखासेया मिथिला आरोखि ना दाउआसो थाफाबाय नै दाउआ जोंना बिराद गोमोन थांबायसो जाय इन्टारेस्ट मोना नोंथांमोना बै एम महिलारि एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड बिथांमोननिखौ बिसि फिसाय भिडिअ खालामनायखौ नायहैबाय था आरो ना दा आंनाथ' हारसिंसो जाहैबाय खिदोलै खिना हो रायजोफोर आं दा ना सायखांबाय आरोखि ना जाबाय आरो ओमफ्राय जोंना बिमाया न' सिङावहाय मा ओंख्रि संखो एसे देखायनोसै आं खोमसि लाइटबो गैया माबो गैया बेथ' दालि ओमफ्राय नैबेयो मा ओंख्रि संखो बेखौलाय दाउ आलु नैबेयो लागाव नायनानै लादो नै बरिया ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर माने इउटुबार जाबाबो माने कन्टेन्ट मोननो बिराद जारला आरोना बाहेरायाव थांबाल' कन्टेन्ट जाया आरोना बिनिफ्राय जोंनाथ' मा चेनेला फिसा नालाय बिदि न'फ्राव भिडिअ बानायनाय संनाय खावनायखौ बानायनायफोरखौ नायनो नागिरा आरो दा जाय इन्टारेस्टेड नोंथांमोना नायनानै सापर्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय उनावहाय देरखांनानै माबाबासो जेनेबा देरनानै भिडिअ बानायदाव देरनानै माबाबासो बयबो नायो आरोना सापर्ट खालामो गिदिरफोरनिखौ ओरैनो जेनेबा आं एरखम खालामदों आं ओरै खोरखिफांदों होनना बुंबानो बिदिखौ नायग्रा थाखायो आरो गिदिरफोरनिखौ दा जोंनिखौथ' फिसा नालाय नाया दा नोंथांमोननि सायावसो आरोना नोंथांमोनाबो नायनानै सापर्ट खालाम बुस्थुखौलाय रायजोफोर नै ना एवगासिनो दङ हालदै होबाय लोगोफोर जोंना दा नै आलासिफ्रा सफैबाय आयंमोनहा साब्रै
दिनै आयंआ जागासिनो दङ बयबो जादों आरो ओमफ्राय नैबे आयंना रायलायनाया बारा जानो नागिरला ओंखामखौनो जानो हायासै आंना ओमफ्राय नैबेखौथ' मिथिखागौ आयंखौ जोंहा जाबाय आलुजों दाउजों मैथा बांगालजों नाजों दालि जहल दे गोबावजोंसो खनसे मोनजानाय जाबायना आयंमोन ओमफ्राय ओरैथिं ओंख्रिसिन जागोन फुरिजों लागाथारबाय नै नै आयं सुक्राचार्य मोननै दे दे आयंमोनाव ओंखाम जाफैदों जोंहा सेंग्रा गाय ओंखाम जाहोफैदों हिनजाव लायनांसिगौ खामानि मावनांगौ नालाय खामानि मावनानै जाहोनो जोंखौ जानो लुबैबाय नामा जानो लुबैबाय बिहामजो गोदान दे उनाव मोनजागोन ना ओमफ्राय नै नोंसोर सानैजों बुरि सिनथारबाय आरो ना औ देनांहाय फिसा फिसौफ्रा नायनो थाथोंसै आरो भिडिअआ देनां नुबाय थासिगोन होनबा जों थैबाबो औ दे होमबा जादो आयंमोन औ दे आयं जाखांबाय रायलायनो रोंला आयंआ रायलायबाबो माने फैला ओरैथिंबो नै आयंआबो जाखाथारला देहाफ्रानो बुरिबायना नुबाय लोगोफोर बोराय बुरि जाबा माबायदि जायो दा सेंग्रा सिख्ला जिबनावल' गोरा देखायनो हायो बोराय बुरि जाबा माबायदि जायो जाखांग्रोमना थांबावनोसै जाखांबाय नालाय ओमफ्राय ओरैथिं नै सासेया जाखाङाखै सानैजों जागासिनो दं आइजों आयंजों ओमफ्राय ओरैथिं नै सासेया हाथाय रिबाय नै आयंमोनहा थांसैबो आरोना जाखांजोबबायना दे गरमबो ना उन्दुनो लुबैबाय औ सासेया थांग्रोखो ना माखो ओइ आयं मानो थांग्रोखो नै आयंआ लामायाव सफैलायथारबाय औ दे आयं औ सिखाखांनायनि मोनबाय दे आं खाथिनिखा रायजोफोर एबार आंनि फाला जालायबाय आरोना नै दाउजों नाजों दाउजों आलुजों लकेल ओमफ्राय नै मैथाजों नाजों ओमफ्राय ना एवनाय ओमफ्राय नै दालि आंनि फाला आरोना एबार जानोसै बिराद जासिनसै बेनिफ्राय बे दा आलासि फैनाया जोंनि आयंमोनहा माने बुरि जाबाय आरो बावला माने बारा गोबाव जोरनाय नंला बे सानैयाथ' बुरिसिनबाय आयं सानैया माने माथो उफाय बोराय बुरि जायोब्ला सानसेब्लाबो माने मानसियाथ' सानसेब्लाबो थैखानांगौ नालाय उफाय गैया माने जोंबो दा सेंग्रा बैसो जादों हय नायनो मोजां जादों हय जोंबो बोराय बुरि जायोबा बिगुर थनगोन बोरायहैगोन मा लाब ना ओंखायनो दा माने आयंखौ जाहोनानै लोंहोनानै बिराद गोजोननाय मोनबाय दा उनावहाय मालाबाफोर सम मोनबा जाहोबावनोसै आरोना दा दे दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै दे माबायदि मोनखो नोंथांमोनहा माने बाहेरायावबो कन्टेन्ट लाबोबाय थानो ओंखारनानै कन्टेन्ट लाबोबाय थानो हायाना न'आवनो एसे इन्टारेस्ट खालामनांगौ न'फ्रावबो भिडिअ खालामनांगौ नोङो बाहेरायावहाय नोङो कन्टेन्ट नागिरहैबाय थानो नोङो मालाय न'आवहाय सोर मावगोन सोर जाहोगोन ओंखायनो दा माने मा होनो आरो इउटुबार जाबाबो बा इउटुबार आंथ' दा इउटुबारबाबोथ' फिसासोना माने आंनाव एखमबा भिउसआनो फैया एखमबा भिउस फैयो माने भिडिअ खालामनायनि सायावसो अबेबा भिडिअआ मोजांब्ला भिउस फैबाय अबेबा भिडिअआ मोजां नङा अब्ला भिउसआनो फैला जाहैबाय दा माने ओंखायनो उफाय गैया फिसाबाबो फिसौबाबो अबेबा गुदुं खनायावबाबो अबेबा दै बोहैनायफ्रावबाबो भिडिअ बानायहैनांगौ जायो आरोना कन्टेन्ट नागिरनोब्ला नोंथांमोनहाबो मिन्थिगोन लोगोफोर फार्स्टआवहायल' गुलि भिडिअ खालामनो इन्टारेस्ट मोनगोन ओमफ्राय उनावहाय नोङो मा खालामबा मानसिफोरखौहाय गोजोन होनो हागोन भिडिअ नायहोनो हागोन साबसक्राइबार बारायहोनो हागोन भिउस फैगोन बिदिखौ साननांगौ जायो आरोना दा बांद्रायबाय आंना बुंनायाबो बिदि बुंबाय थाबाबो नोंथांमोनहा एसे बोरैबा मोनो दा भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै दे थेंक इउ फर वाचिं नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन टाटा